हेल' लोगोफोर, दिनै 29 अक्ट'बर आरो बे 29 अक्ट'बरनि फुंनि समाव नोंथांमोननो कारेन्ट एफेयार्स होनो लानाय जादों। दा बे कारेन्ट एफेयार्सआव फार्स्टनिफ्राय फारि फारि मा दं नोंथांमोना नायलांदो आरो बेनि टेक्सटखौ नोंथांमोनहा नट खालामनो थाखाय डिसक्रिप्सनाव मोनगोन, बेयाव थांनानै नायबानो जाबाय। दा फार्स्टआव दङ 28 अक्ट'बरखौ इन्टारनेशनेल एनिमेशन डे हिसाबै फालिनाय जायो होनदों। बे इन्टारनेशनेल एनिमेशन डे बेखौ 2002निफ्राय फालिबोनाय जादों होनदों आसिफा मोनसे एस'सिएशना। दा बेखौ फालिनाय जायो होनदों 1892 मायथाइनि 28 अक्ट'बराव पेरिसाव फार्स्ट दिन्थिजानाय इमाइल रेनॉल्ड मुंनि मोनसे थियेटारखौ दिन्थिनायनि थाखाय बे दिन्थिजेननाय आरो बेनो पाब्लिकफोरजों मोनसे दिन्थिफुंजानाय फार्स्ट थियेटार होनदों आरो बे थियेटारनि थाखायनो बेखौ लानानैनो 28 अक्ट'बरखौ बोसोरफ्रोमबो इन्टारनेशनेल एनिमेशन डे हिसाबै फालिनाय जायो होनदों। दा बेयाव कुइसना आरोबाव जाबावनो हागौ इन्टारनेशनेल एनिमेशन डे 2020नि जेनाखि पस्टार, दा बे पस्टारखौ डिजाइन खालामग्राया सोर होनना बुंगोन। नोंथांमोना नुदों सावगारियाव बे इन्टारनेशनेल एनिमेशन डे 2020नि पस्टार। दा बे पस्टारखौ डिजाइन खालामदों होनदों नैबे रेजिना पेस'आ बिथाङा बे पस्टारखौ डिजाइन खालामदों होनदों। बेखायनो सोंनो हागौ बबे इन्टारनेशनेल एनिमेशन डे 2020नि पस्टारखौ सोर डिजाइन खालामदोंमोन होननानै सोंनो हागौ। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव पलेन्ड हादरनि रक्ल' सिटी मुंनि मोनसे क्रस रड एबा मोनसे बारस'नाय दं। बे लामाखौ डक्टर हरिवंश राय बच्चननि मुङाव दोननाय जादों होनदों। आरो बिथाङा सोर नोंथांमोनहा मिथिगोन, बिथाङा अमिताभ बच्चन बिथांनि बिफामोन। दा बाहाय नुनो मोननाय जादों पलेन्ड हादरनि बबे सिटियाव बानायनाय जादों डक्टर हरिवंश राय बच्चननि मुङाव मोनसे लामा मुं दोननाय जादों। दा बेखौ पलेन्डनि बबे सिटियाव होननानै सोंगोन। सोंनाया सिटिया जाहैबाय रक्ल' सिटी, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टआव नुगोन इउनाइटेड स्टेट्सनि सुप्रिम कर्टआ गोदानै जाज थिसनदों। बे जाहैबाय बिथाङा एमि क'नि बेराट बिथां। नोंथांमोना नुगोन सावगारियावबो बिथांखौ दिन्थिनाय जादों। इउएसएनि सुप्रिम कर्टआ गोदान जाज थिसननाय जादों, बिथाङानो जादों एमि क'नि बेराट। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 नासानि सफिया एजेन्सिया अखाफोरनि साननि सोरां गोग्लैग्रा जायगाथिंजाय दै संदाननो हानाय जादों होनदों नासानि सफियाया। दा बे सफिया आरो नासा बेखौ नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानैबो होदों, डिसक्रिप्सनावबो मोनगोन। नेशनेल एर'नस्टिक्स एन्ड स्पेस एडमिनिस्ट्रेशन बेयो आरो बेनिनो मोनसे पार्ट, बे जाहैबाय दा स्ट्रेटस्फेरिक अबजारभेटरि एन्ड इनफ्रारेड एस्ट्र'न'मि। दा बे सफिया, दा बे बिफाना नागिरनानै मोननो हानाय जादों होनदों। बेनिफ्राय नुगोन 5 इउएसए हादरा ताइवान हादरनो 3 हाथियार माने 3 वेपन सिस्टेम फानहरनो थाखाय गनायथि होबाय होनदों। बावैसो बेखौ होनाय जादों। ओरैनो जानला मानला हरलाबायामोन, नाथाय ताइवान हादरनि थाखाय इउएसएआ बेखौ हरनो थाखाय वेपन फानहरनो थाखाय गनायथि होनाय जाबाय होनदों ताइवान हादरनो, आरो बेयाव 3 हाथियार थांगोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6 फेडारेशन अफ इन्डियान फेन्टासि स्पर्ट्सआ गोदानै प्रेसिडेन्ट थिसननाय जादों आरो बिथांखौ बिमल जाल्का होननानै नुनाय जादों। नोंथांमोना सावगारियावबो दिन्थिना होनाय जादों बिमल जाल्का। दा बिथाङा फेडारेशन अफ इन्डियान फेन्टासि स्पर्ट्सनि प्रेसिडेन्टनो गोदान। बेनिफ्राय दं नाम्बार 7 महेश कन'डिया, बिथाङा गैलिया होनदों, मुंदांखा महेश कन'डिया। आरो बिथाङा गुजराती फिल्मनि सिंगार, मिउजिशियान आरो लक सभानि एमपि बिथांमोन। दा बेखायनो बिथाङा जोबोद इम्परटेन्ट। बिथाङा माजों सोमोन्दो दंमोन होननानै सोंनो हागौ, आरो बिथाङा गुजरातनिमोन महेश कन'डिया। नाम्बार 8 स्पाइसजेट एयारलाइनआ पेसेन्जारफोरखौ कभिड-19 टेस्ट खालामनो थाखाय फेसिलिटि होजेनबाय होनदों एयारलाइननि सिङावनो। आरो बे स्पाइसजेटआ होजेननाय जादों होनदों, दासो फार्स्ट टाइम बेखौ होनाय जादों पेसेन्जारफोरखौ कभिड-19 टेस्ट खालामनायनि फेसिलिटिखौ। आरो बेखौ इन्डिया आरो इउए एबा इउनाइटेड आरब एमिरेट्स हादरनि गेजेराव सोलिनाय एयारलाइनाव बेखौ खालामग्रोनाय जादों होनदों। दा बेयो गोनां जागोन, ओंखायनो दासिम गैथ'वामोन। मोनसेबो एयारलाइनानो कभिड-19 टेस्ट खालामनाय फेसिलिटि होनो हायाखैमोन, नाथाय नैबेयाव स्पाइसजेट एयारलाइना होबाय होनदों। आरो बेखौ इन्डियानि आरो इउए हादरनि गेजेराव सोलिनाय एयारलाइननि गेजेराव खालामग्रोनाय जादों होनदों। दा दिनैनि थाखाय मोनदायनानो, आरो सिगांनिखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन, बेयाव थांनानै नायबानो जाबाय। आरो प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो नुगोन, प्लेलिस्टनि लिंक होनाय जागोन। बेयाव हाबनानै गासैबो कारेन्ट एफेयार्सखौ नुगोन, आरो गुबुन गुबुनखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।